탄다 름 땄어. 마 마우던 नोंथाङा ब्रादारा 감 송가스는 감. नों संदों 감을. 미국 하나 신탁 नोंथां ब्रादार मा संगोन बेयावलाय 타이 함들 माने 닌 알루 오마베도 늘시빌라이 Coba itu pelai. 맞아 그마 Omanya yani malam saya dah apa ya? 마완지 브라이 부버 몽골바르 세 Mongol mana? 몽골바레 마니 푸트바이 Baik. 아르 지니 마탐 Mongol saya dah naik. Mongol saya dah lagi ni kan cukar mau makan. 마바 무자무지 학습 실자우다 Nunggu tahu pernah. 나오 핑군들 Tahu apa na? Mabaya lokal apa na? 급 로컬 근자 Polar apa? 로컬 근자 Kasih lokal. Lokal. Polar saya. 윌러 디알리니야 Aran na. 나야 예군들 Kunjar. Mau naik perkenaan itu. 나 하이지 Itu udah kacau mau naik perkenaan. Aja perni kamari mau naik perkenaan nanti. 아이는 아이진 Itu pernah. 예 싱라이드 비시니 아이즈만 아래 먹으려면 아래 마마고 반루. नोंथाङा देनानै खस्थ' मोनदों ना माबायदि बोलो नांदों? बोरैबा गाज्रि मोनाखै? मोनाखै जों हाबायाव बिदिनो मावखायो फार्स्टनिफ्राय माथो दानि खामानि मावनाय भिडिअफोराव मेसिनजों खालामो माथो दानियाथ' नैबे बिदिया मेसिना गाज्रि जानायखाय नंगौ होमबाबो खालामनायलाय खालामो बिदिबो खालामो मेसिनजोंबो खालामो नै अरेन्ज माबेयाव बिले गुफुर नङा माथो हाय बरियानो माथो बहानि खालामनाय नोङो 이 दखानाव मोनो अबे दखानाव गामियावनो दङ सोलायनाय नों नंगौ ना दा नोंथाङालाय माब्ला जागोन हाबाया आंनिया साननैसो नामारनो थाबै लानांगौ संसारा माबायदि जागोन मोनाखैलै फंबाय सासे मोनाखै होनदों मोनाखैबा बेयाव बुंना ला रिकुवेस्ट खालामदो नोंथाङा ब्रादारा मा खालामदों मा पापर काम करा बर'ना हारसान बर'ना नोंखिया हारसा हारसा आरो 유튜브 비디오 내게 कोटपुरा एसे 우라고리 उदालगुरि किनिसे पैसा किनिसे ना पैसा किनिसे ब्लॉग ना की पैसा बायदो नामा बे ओंखामालाय मा ओइ मारि बे ओंखामालाय मा सरकारि ना लकेल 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 माइरं लकेल खामारो बियो ना सरकारनि माइरंआ मोजां नङा आथा आथा जायो बे सरकारि नङा आरो खिथिलाय नायनो बे बेदर गोजा खिथिलाय नायगोन ब्रा माइल'नो नंलाय माइल'नो बाप अमा बेदरा डेन्जार आरो बियो लाब्रा आरो बेना मटर बे माबेयो? सबाय दाउदों सबायजों दाउजों बियो आरो बेफोरलाय बेफोरो बेबो जाबाय थास' बिथं दं अमा बेदर नंगौ आरो बियो बे जाबाय अमाजों आरो हा सबाय नंगौ आरो गैला दङ मा दङ दाउ दङ लकेल दाउ दाउ बेदर लकेल दाउ बे दालि सोरबा अमा जाया सोरबा दाउ जागोन सोरबा दाउ जाया सोरबा अमा जागोन आरो सोरबा दाउ जाया अमा जाया सोरबा ना जागोन आरो बेलेग बेलेग बायदिसिना दङ जोंनि बे बर'नि हाबा बियो दा आङो बर'नि हाबायाव दंफायो गामिया जाबाय मा गेलेगाव गेलागाव बगिबारि हा गेलागाव बगिबारि बगिबारि गेलेगाव ना बुंसै आङो गेलेगाव बुंसै गेलेगावनो दङ आरो जेनेबा आं गेलेगावनो दङ दा नै बे ना नै नाया
नाखिला अबेनिफ्राय लाबोनाय ब्रादार बियो टाउननि होनाय दे फख्रिनि बायनाय ना लकेल फुख्रि अ नंगौ फालानि हारिनिया नंगौ दङ दा मावग्राफोरालाय मा बायनासो लाबोदों ना गामिनियानो गामिनियानो नोंथाङाबा गामिनि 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 गोजा अ लकेल नोंथाङालाय आंबो गामिनि मा खालामदों नोङो माबा फानलु सेर अ आरो नोंथाङालाय मा खालामदों दालि अ दालिया मा दालि बियो अ नंगौ आरो हा सबाइ दालियालाय बेलेग अ बियो खर' नायनो हा सबाइ दालिया माबायदि नायनो ना खालामलाय अ हा सबाइ दालि नायनो नोंथाङा हाबा जानानै माबायदि मोनदों हाबा जानानै माबायदि मोनदों मोजां नांदों नोंथाङालाय बाजैयालाय हाबा जानानै माबायदि मोनदों मोजां मोनदों बर' रोङा असमिया बेखौनो होय मोनबाय मोजां मोनदों अबेनि नोंथाङा ब्रादारा आङो बेनो गेलागाव बुग्रिनि बिनियाना आरो नोंथाङालाय नोंथाङा अबेनि कबिरालि दे होमबा मेडाम मेडाम ला दायो जोङो जासिगोन दे आरो दाना दायो ini dapat umah dia nggak apa itu ada? Tahu? Obat kamu dah mana? mana nggak apa itu dah ke? Sam? आं अमा जादों अमाखौ बिराद मोजां मोनो Apa itu kamu dah mana? आं अमाखौनो साबसिन मोनो Omak sabsin. Nggak halal. Omak zakna tahu dah ke? Tahu. Oh, ada. Nang sama aku dah ke? गासिबो दाउ Kasih berau. Omak जानांगौ ले बियानि नामाव अमाखौ जानांगौ दाउआ बारा गोथाव नङा बेगें पेटना जायो गोरनाम खायो अमा जाबा पेटना जायो Mati ko lang. Luis. नोंथाङा मा बेदरखौ मोजां मोनो दाउखौ मोजां मोना आरो बेथ' अमासो आरो बेदर बेबो दाउआनो नोंथाङालाय मानि थाखाय नाखौ जाखो अमाखौ मानो जाया अमाखौबो जायो जानायालाय होमबाबो आं गायनायखाय दा बेलेग नंगौ माबाफोर बेमार दं नामा गैया गैनायालाय होमबालाय अमाखौ जा लाबो जानांगौला जानांगौब्रा आरो बेमार गैयाबाला आरो जा अमाखौ गरमनि थाखाय जानो हाया हायो उनाव जागोन बल'आथ' अमाखौनो जायाखै मानि थाखाय अमा आरो बे माने अमा जाया जानो हाया बेमार दङ नामा बेमार दङ बेमार दङ नोंथाङा मा बेदरखौ जानो मोजां मोनो Ang daw sabi. दे बा नोंनि गोसो Masaya. नोंथाङा मा बेदरखौ जानो मोजां मोनो अमा बेदर दे होमबा दे जाना हो Ang daw sa'yo daw. नोंखौ दिनै सोंदों माथो नोंथाङा मा बेदरखौ जानो मोजां मोनो गोथाव जादों अमाखौ मानो जाया हा मानो जाया अमाखौ अमाखौ जायो जानाया
दायो गरम जानायखाय जायाखै माबा जालाय बाजैया बिखौ लाबोबाय बेना नोंनि बादिया औ बेनो नोंथाङा मा बेदरखौ जानो मोजां मोनो जोंनाथ' अमायासै दे होमबा जाना हो लाजिनाब्रा नोंहालाय मा बेदर जानो मोजां मोनो दाउ सोंदो सावब्रा आरो बेलाय मा iya mama थास' बेखौ दे जेबो नङा नोंहालाय मा बेदरखौ जानो मोजां मोनो अमाखौ ब्रादार नोंहालाय मा बेदर जाखो अमा दाउखौ मोजां मोना मानि थाखाय नङा मानि थाखाय मोजां मोना मोजाङानो दे बाराय दे लाजिनाब्रा मानो लाजियो बर'जोंलाय मानो लाजियोब्रा नोंथाङा ब्रादार मा बेदरखौ जानो मोजां मोनो अमाखौ दाउखौ मानि थाखाय मोजां मोना दाउआ मोजां मोनालै बेगेंसो नोंथाङालाय मा बेदरखौ जानो मोजां मोनो ब्रादार अमा दे जाना हो नोंथाङालाय आंबो अमा दे होमबा नोंथाङा ब्रादारा मा मावो बेयाव मेनेजार बायदियानो दे नायग्रा आरो न'खरनि नायनो होदों बिराद मोजां रोङोलै बियो बे संनाया साबसिन गोथावसिन बेयो गामिनि मेनेजार संग्रा गोथावसिन बियो गोथाव संनो रोङो दारा सोर साबसिन गोथाव रोङो नै बिसोरबो बेखौनो बुङो सोर साबसिन रोङो ओइलाय बेखौनो साबसिन रों बेनिखायनो जोंहा टिम दङ संग्रा सोरनोबा संनो गोनां दङबा बियाफोर जायोबा जोंफोरखौ लांफाय जागोन दा नोङो मण्डलिया मा मावो आं मण्डलियाव नैबेनो बे संनाय खुरनायनि बाप्पा डेन्जार फनबो दंलायलाय माथो फनाबो फना बाप्पा सोरजों रायलायो नोंलाय ओइसिन पार्टिफोरजों ना नोंनि पार्टिफोरनियालाय पार्टिया सब बेयावनो जाजोबो बेयावनो जाजोबो आं सिगाङावनो मिथिनायबा नोंनो होना दोनगौमोन ना नोंनोबो गंसे होना दोनगौमोन आङो जागोन ना र' फनावनो जागोन दे नोंथाङा मारै बर' रायलायनो रोंनाय नङा देलाय बुंदो बर'खौ मारै रायलायनो रोंखो नोङो दिनै आंथ' बे खालाक्टारनि फैबायलै हायो गासिबो बर'बो हायो बियाहा फुरा हाया माने बियाहा फैबाय दिनै हरजों थांबाय अमा बिजौ जाबाय बेबो रोङो नाबो जाबाय नोंथांलाय बर'सो दां बर'सो सोमसा बेलाय बेबो खुमा खुनाया बेथ' दे जेबो नङा माथुरि आखायबाय साराबो दं मा खबर मोजां दायो आं थांसै लाबाय लांबाय मा खबर दे आं थांसै दे फन जाबाय
Dede. Puan kan ni mata rasa. Oh, pena. Pena. Puan kan ni mama biar. Ada biar. Oh, teh. 자, Kita ada dulu. 안 누는 거. Nunggu mah kam demi kami sih berah. Sebab sekelar kerja biar pun kenal ting biar. Nang mana lagi? Nang mana tegar lagi? Mantap kayak tegar lagi. 만세부라 뭐 한번 라는 두근 Oh, mana kena tu? Mantap kayak tegar kena lah tu. Pokok dah lah, pokok dah, pokok dah. Pokok dah lah. Cuk, kau mak. Mana tak kayak bikir lanan kecil biar. 그거 그랑 Anh thằng chơi. Dạ. Kita ngapa YouTube channel tu mah? Mana? 패밀리 보로 패밀리 블ог Boro Family Vlog. Thangni channel ko subscribe kalam na hoten thang mana. Dai thanga mojang video labu na hayo. Thangni channel ko subscribe kalam. Apa family 보로 패밀리 블ог Boro Family Vlog. Thangni channel ko subscribe kalam na. Deh, mantap. 네 정말 잘 들어봐 Deh. 회장님 Thang ah. 감자이네 Deh.